खुलुमबाय जोंनि थग्रोन फिसाजो कार्टुन नायनो मोजां मोनगिरिफोरनिसिम गिबियावनो आंनि मुङा हेलेना काक्लारि। आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन, लोगोसे जोंखौ हाजासे सापर्ट खालामगोन आरो नोंथांमोना जोंनि भिडिअआव जायफोर गोदानै नायदों चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे गोदान आपल'ड होयोब्लाथाय जोंनि थग्रोन फिसाजो कार्टुना नटिफिकेशन सौहैयो। बेनि थाखाय अके, बिदिब्ला लोगोफोर नायनो हासिगोन। टुडे बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ नायनो हासिगोन। अनसुमै आइ, अनसुमै आइ, नै दसे फैथ'लायहाय किटसेनाव। अमा बेदरजों नारजि आंहा जा गोथाव मोनो बिदिबासो। दा बोरायाबा गोथाव मोनगोन ना मोना, बिनो एसा संनानै दोननोसै आं, गाव गोजा एवनानै दोननोसै ओरैनो। ओइ थग्रोन, मा एसे गोबाव, माबार फै। फुंनिफ्रायनो मावख्रुब दांख्रुब मेंलाय लांबाय आं, दसे जिरायनोसै आं। ओंखाम ओंख्रि मोनखांजोब्बाय, दा माला फैयो? आयै, मानो लिंहरामोन आंखौ? बुंदो आयै, मानो लिंहरामोन? ना मिस्टि लाबदों दहाय बाजाराव थांनाया? नोम्फा लाबदों नोङो दासो फैनानै। फाजा एवनोसो लिंहरदोंमोन आङो नोंखौ थग्रोन। जिराय बेहाय, माबा खिन्थानो आङो। आं दसे फरायदोंमोन आयै, ओमफ्राय नों एवखांबायबो? आंना आइया आंखौ अनखायोना, ओंखाम ओंख्रि संनो होखाया ना आयै? न'आव थानायावसो मोनजादों उदां उदां, मावा दाङा बेराय बेराय देवानि मारि मारि। देनां हौवानाव थांबा मोनजागोन जा। खिथु खिलाना खामानि मावनांगोन थग्रोन। थुइ, आइना माथो बाराद्रायथार, देनांनिया देनां जागोन आरोलै। दे बुंदो, मा खोथा खोनासंनो लुगैथारबाय आं। जिराय बेहाय। देलै दे। मेट्रिक एग्जामालाय माब्ला आइ? खैदिनसो दंबोयो? मार्चनि 15 तारिखआव आयै। नोंनो मानो नांगौ? आरो आं नोंनो खिन्थाखांबायमोन ना। नोंखौ नायफिननो नागिरदों आइ, मेट्रिक एग्जाम जोब्बा। बे माबा मा गामि होनोमोनलाय, माबा जोरावपारानि डाक्टर मावोनो। दा एग्जाम जोब्बाथाय फैनो खिन्थादोंनो नोमफाया। नायलाय आयै, आफाया माबायदि आंनाव सोङा हसिया खामानि मावो। आं हले जाखाया, मोजां नङाबा। आरो आंनाव सोङाबा जेबो खामानि दामावखा, थैगोनसो आङो। दे आइ, बिमा बिफा जानानैलाय फिसानि मोजांखौसो जोंबो सानखायो। दे थांदो, बिजाबफोरा ओंखाम जाखांनानै दा नायफिनदो। आंनाव सोङाबा दाफैनो होखा आयै, आं मिथिखाया, न'आव थाखायाबो आङो, आंनाव सोंदावनानै खामानिखौ मावाबा। दे दा नोम्फानो खिथासिगोन आङो, थां ओंखामा जाहैग्रोदो, आं नोम्फाखौ नेनोसै दसे। दे। ओंखाम जाग्रोनो ना दुगैनो? है दुगैग्रोनोसै आं। माथो दाबो मोनफैनो रोंला बोरायाबो। गामि गिदिं गिदिं मिथिं दावथिं थांथिं थांथिं मोजांसो मोनखांलाय लांला आङो बाराखोबा। र' लामाथिं नायस्रुहैनोसै आं।